हेलो sonapwr गिबि-गिबियावनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दे sonapwr आसा खालामो दि दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै sonapwr ओखिफोर सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबोब्ला अन्नानै लाइक खालामहर साबस्क्राइब खालामहर कमेन्ट खालामहर दे मादैया मा देखायलांनो हायो देखायलांसैलाय दिनैनि दिनावबो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि दे sonapwr नोंसोरबो आंजों लोगोसेयाव दसेखिनिखौ थाफादोलाय दे भिडिअखौ स्टार्ट खालामसै दे बिदिबा नायलांदोलाय मैथा बांगाल ओंख्रि संसै नै रायजोफोर नाजों दै होबाय नै नाबो होसनखानोसै दैबो होखांनाय लाबाय गोदौहोनोसै खोबहाबनानै र' सारथार गैथ्रा जेबो गैया उन्दैफोरनो जाग्रा पटल एवबाय नै पटल ओरैबो नै दालि रुबाय मैथा बांगालजों नाजों मोनखांबाय आलासि फैनो बेखौ रुब्रबफिनबाय राभा आलासिफोर रबार हाग्रानि बिसिमोन इन्टारभिउ होनो फैदों नै सैमा होसोनानै गाबदावलाजोब्बाय नै जोंना paujiya थांसैलाय नै थफ्ला थफ्लि जुखावलायबाय नै मैथा लाबाय अमा लाबाय माइरं लाबाय नै थांनायनि थफ्ला थफ्लि going to Bangalore जालांसैलाय मालाय ओंखारग्राया आया नों बै थांफादो बिफाजों थांफाजोबदो गासिबो ज' ज' कवाटाराव थाहैजोबदो क'क्राझाराव माला फैगोनबा क'क्राझारानो जाया माथो दाबो सयखौ होआ जिसा गाबनो ओंखारदों दानबा फैफिनलायगोन आइ मानो फैफिननांगौ बाय बाय होनदा बाबाया थांबाय मालाय दानो फैयोहाय हाय होनद' आंखौ होना थांबाय बाबाया गैला ओंखाम जानोसै नै जोंहा दाउदै एवनाय लाबाय पटल भाजा लाबाय ओमफ्राय मैथा बांगालजों नाजों दहाय संनाया नै बिमादैमोनहा ओरै जाबाय सासेया फैथ'वाखै नै जायगाया सानजौलायथारो sonapwr जोंना बन्द'बाबो ओंखाम जानायानो sonapwr नै जानोसै ओंखामा बानलु लाबाय नै खालांथारबाय हनै थोरसियाव लखबना लाजोबनोसै भाजा फुजा होखावनोसै मादैया फांखाजों ओंखामासो गुसु जालायबायहाय साजाय साजाय जानोसै ओंख्रि नाङा नोंनो हा गथ'फ्रा मैथा बांगालखौ जि जाबावबाय सानजौलायबाय रायजोफोर ओंखाम जानायानो
दालि दुलि लायासै जोङो दखानाव थांग्रायावबाय थाखो सोरखौ थांखो बिब' मिथिबाय मिथिबाय बे फैसा मोनबानो दखानाव थांदाव मोनो नालाय जि थांबावसो दखानाव बिमायं उन्दैखौ होनदों सनाफोर फैसाखौ लाबाय थादोंना बे बिसोरो दखान जेबो मिथियामोन ना बिदिमोना मा बेबायदि सेमोन ना असेमोन बे टिउसनाव थांनो रोंनायनिफ्रायसो दखानाव थाङो बिसोरो दाबो थाङाथ' बिसोरो बिजोंसो आरो सिमांजों गोदो थांफेरानो नाया दासो फैसा लालाबाया फैसाखौबो माबायाव फैसा दांनायखायनो सिनायदां रंजानाया मानसि नंगौबो जाखोमा दैयानो रेस गैला मादैया लोंनाया दखानखौनो माबायदि जेबो मिथियामोन जों नायलांबाय थादो सनाफोर मादैनि भिडिअखौ मादैया नै जाखांसैनो सुनाय बायदि जानोसै जाखांबाय आङो भिडिअखौल' जोबजासिम नायदो सनाफोर मादैया बिदिनो होबाय थागोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दे सनाफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय सनाफोर बाय बाय